बे बेलायावथ' हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनिफ्राय बुंबाय थादों जे जोंहा मन्थ्रिया जोंनि थाखाय गोदो दिसु नङा। जोंहा बिटिसिआ जौगानांगौ। मन्थ्रिल' मोनबानो जे बिटिसि जौगागोन बे खोथा नङा। दा जोङो बिटिसिआव जौगानो थाखाय आसाम सरकारजों रिकुवेस्ट खालामबाय थादों। जोङो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि जुगिदि गोबां जोंनो रां अनसुंथाइ होनांगौ आरो जिफोर रेभिनिउ मोननाय डिपार्टमेन्ट थांनाय 5 बोसोराव माने प्रमद बर' सरकारनि दिनाव जि डिपार्टमेन्टनि रेभिनिउफोरखौ आसाम सरकारा लांफिनदों बेफोरखौ लाबोफिननायनि जों सेस्था खालामगासिनो दं। दा बेखायनो जोंहा बिटिसिआ जौगानांगौ। बेयाव थानाय रायजो राजाफ्रा सुबिदाफोरखौ मोननांगौ, गिदिर गिदिर स्किमफोर फैनांगौ। जोंहा उद्देश्यआ बेसो आरो माने सोरबा मन्थ्रि मोननायानो गिदिर बुस्थु नङा। दा बेखायनो जोंहा हाइकमान हाग्रामा महिलारि मोनसे मोजां हिदानथ' लादों आरो जों बयबो बेखौनो जों समर्थन खालामदों आरो बेयाव सोरबा दुखु मोननायनि खुनु बाथ्रा फैनो नाङा। बे पार्टिनि हिदानथ'। थांनाय एसे मिथिङाव माबाफोर बेबायदि जुनियाबो सावरायनाय जौगानाय दा बेहायथ' इतिमধ্যे जोंनि BPF राजनिति हान्जानिफ्राय जोंहा एसेमब्लियाव जोंहा MCLA फोरनि मोनसे कमिटि दं। बेनि नेहाथारि बिथां मनेस्वर बसुमतारी बिथाङा इतिमধ্যे बुंखाबाय जे बिसोर जुदि दानि जि दावहा नांगासिनो दं बेखौ लानानै जोंहा गोबां क्राइसिस जादों, बुस्थुफोरनि दामफोर बारिदों। दा बेखायनो जोङो 6 मासनि जिथु दरमाहा जों मोनगोन बेखौ 30% खमायना लानायनि मोनसे हिदानथ' लादों। आरो बेबायदिनो जोंहा हा हुनि बेलायाव जोङो इलेक्सन सिगाङाव जों बुंदोंमोन जायफोरा हा गैया बिथांमोननो हा हु होनायनि खोथा जों बाथ्रा बुंदोंमोन। बेफोरखौ जों सावरायदों आरो माखासे मेजर जेंनाफोर दं बेफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हायो बिनि थाखायबो जों सावरायदों आरो।